फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो। फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो। जिउनि लामायाव माब्लाबा आङो गानाङोब्ला गावनि साननानै आंनि मोदै हुगारोब्ला गावनि साननानै आंनि मोदै हुगारोब्ला फोरमायगोनां गोरबोनि राव गोसोआव रंजानाय मोनो नोंजों लोगोसे थाब्ला थांना थानायनि मिजिं फैयो आंहा गोरबोआव। गोसोआव रंजानाय मोनो नोंजों लोगोसे थाब्ला थांना थानायनि मिजिं फैयो आंहा गोरबोआव। आंनि गोसोनि गोजोननाय नों आंनि जायोब्ला नोंनि बे आखाइजों आंनि मोदै हुगारोब्ला गावनि साननानै आंनि मोदै हुगारोब्ला फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो नोंनि अनगायै आरो देरसिन जिउआव रावबो गैया नोंनो आंजों थायोबोला गासैबो आबुं जायो। गावनि साननानै आंनि मोदै हुगारोब्ला फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो।